Hi. Hello. Ayo. So hello everyone. Welcome back to my channel. Say good morning. Dininya mane morning माबा vlog start खालामनाय जाबाय आरोना. ओमफ्राय बिथिंजाय हनै बिमाया ओमफ्राय समायना सना माबा खालामबाय थादों मानो मोनलाय मैथ्रु बिबार सायगासिनो ओमफ्राय दालि संना लागोन इयो गावगायनि थाखाय ओमफ्राय आं दायो माने मोनसे बुस्थु खामानि मावनो नामायदों स' इन्टारेस्टब्ला भिडिअनि जुगेदि नायलांबाय थादों ना मा होनो स' चलो लोगोसे नै मामाया ब्लग खालामदों होथेदों ओमफ्राय बिथिंजाय हेलौ सनाफोर हेलौ ओइ हेलौ हाय हेलौ आयौ केमेरायाव दांना हरबाय खेबना हरदों आरो ए दावदै दैसेखौ बिहा नेगासिनो मानो मोनलाय दावदै दैसेया माने माबायाखै आरो गवाखै माने खावसे माबाबाय ओमफ्राय खावसे दंख' आरोना दा बेखौनो बियो सोना लाबोबाय थादों आरो बेयावनो गावगाया बिदैया इयाव मोनफायबा बियो गावगायनियाव माने सोना लाफिनहैबाय थादों आरो डेन्जारसो बिमाया बियो बापापा खेबना हरदों आरो ओमफ्राय लोगोसे बिथिंबो दंबावो दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा मानि बेलाय दैबायालाय सोर माबे मासेनि गुफुरनि हा गुफुरनि ए एथिंजाय नै माबाया मानो मोनलायो समायनाखौ लाबाय हनै बिबैया उथि ओमफ्राय माने खामानि मावनो नामायनाया माने इखौ मावगोन आरोना दायो बे मालखौ जावफ्रुगोन आरो थास' बेसांखिनि बेदर ओंखारो मा ओंखारो नायलांबाय थादो माबायसा ओइ खनसे सिगाङाव जावफ्रुनायनि भिडिअ खिथिदोंमोन आङो बिराद गोबाव जाबाय मास मोनब्रै मोनबा 6 मास जाबाय दं ओइनिखौ खिथिदोंमोन बेदरानो माहायबो गैयामोन ओमफ्राय एबाराव माने बेखौ जावफ्रुगोन आरोना 6 माह बारनायनि उनाव 6 माससो जाबायमोन ना जाबायमोन 6 माससो ओमफ्राय दायो बेखौ जावख्रुनसै ओमफ्राय ओइ फिसाखौथ' जावख्रुनथ'ला उनाव जावख्रुनसै बेखौ फिसाखौ जावख्रुनसै ओमफ्राय जाहा माने बे मानो मोनलायो थाइजौ ओइयावबो दोङो थाइजौ ओमफ्राय बैयाव सोमफ्रोम दोङो ओमफ्राय बै गालाव माने ओइयावबो बे दैथिंनिफ्राय दंखलनिफ्राय बिथिं बोहैलांनानै बै गालनिया थाइजौबो दोङो सोमफ्रोमबो दोङो इयावबो दोङो इलाय माने बे गालनिया माने मोजां जादों माने गोजौ देरबोबाय थादों माने आं बिखौ माने गायनायनिफ्रायनो गायनाय एके नुबाय थादों आरो मानो जौआ खिथाय हमनो हायाखै आङो ओमफ्राय लोगोसे बेथिंजाय नै मा बुस्थु बियो लोगोफोर हायोबा गरसि आंथ' मोनजाया उन्दैयावनो सैमा अरजानायमोन आङो इनि मानो मोनलायो बिस्कुट लायनो थांनायमोन आरोना बिस्कुट लायनो थांनायाव सैमा फिसा दङमोन बिमाया दा फिसाखौसो लांफायदों होननानै सानखोना मा सानखो बेबा होबाय खप होनलायलायनाय इयावनो हख्लायखानाय आरोना इयाव दागि थायासै जिन्स लंपेन्ट गानहोफ्लांनायखायसो नङाबाथ' बोख्लाबजाखाबायमोन बियो जिन्सनि सायावनो हाबनायसै माहाय हाबदों आरो जिन्स ना मामि आन्ने स' दायो जावग्रोहैनोसै जाहा केमेरामेना हनै माबाखांबायानो मानो मोनलायो आं हारसिं मावबालाय माबायसा केमेरा लानो नङा होमबा लोगोफोर केमेरा लानो मानसि गैया बिदिनो माबानोसै आरोना जावख्रुग्रोना लानानै दा दिननोबो स्टेन्ड गैया स्टेन्डखौ आबौआ लाना थांदों ओमफ्राय दा जावखांनानै मानानै बेसेबांखिनि ओंखारखो बेदरखौ मा ओंखारखो माने बे जायगायावनो खिथिगोन आरोना ओमफ्राय फुंनिफ्राय कारेन्ट गैयामोन मियाबो गैयामोन मोनावबो हरसे गैया ओमफ्राय दायोसो हायदों ओमफ्राय मेचिन सलायना दोनदों जा 15 मिनिट जायागौ माने दै हाया आरो माने माबाया मानो मोनलायो पाइपआ माहाय थंलेट जाबाय नामा ओंखायनो थाबनो दै हाया माहाय एसे गोबाव नाङो आरोना दायो कारेन्ट हायबाय मथा मथि टाइमा जाबाय दायो 9:30 बा 10 जाबाय दां आरो ब्रासखौनो खालामनो मोनाखै जेबो थाव साव लानो मोनाखै बिदियानो दोङो नै स' जावनोसै दायो स' गाइस नै लाबाय खेराहि लाबाय ओमफ्राय नायदो आरोना
बेसां ओंखारखो बेसां ओंखाराखै नायबानो जाबाय आरो खै किल' ओंखारदों खै किल' ओंखाराखै 10 किल' ओंखारदों ना 20 किल' ओंखारदों नायबानो जाबाय नै फांनै माबाबाय मा होनोमोनलायो फांनै दानबाय ओइयाव फांसे गुफुरमोन ओमफ्राय बेखिनिनिया फांसे गोजा जादमोन आरो ओमफ्राय नायदो बेसां ओंखारखो 20 किल'सो ओंखारबाय आरो ना नै बियो आधा किल' बियो फुवासे बियो मथा मथि 10 किल'सो जागोन आरो ना बिदिनो फिसाहै 10 किल'है मथा मथि 1 कुइन्टेलसो जागोन नामाथाय 1 कुइन्टेलसो जाथावना आरो ना नै बाबा सोरहा बिदि हायो देलाय सोरहानिया बिदि जायो 1 कुइन्टेलख्लाय नाय नै 1 कुइन्टेलख्लाय नै फिसाहै खर' गरम जासारायो बिदिबा आयु जावनानै जि फिसा नायलाय नै लागाव 1 कुइन्टेल नापेह 1 कुइन्टेल आयौ थिखांनो हालायलायाखै नै 1 कुइन्टेला थिखांनो हागलायाखै आयौ जियोलोद हा खेरखाखौ लांबाय नै आयु थिखांनो हालायलायाखैलै नोंबो हानाय नङा थिखांनायलाय आयु नाय दे फट' लानो दे खिथिना थाब्रा दे खिथिहर लाब गैयि साला माखो बेगना गखानायसोमोन गाहायावसोमोन बे गाहायाव थानायखौलाय बेखौलाय माबेसा होसिनांगौ जालाबायखो आंलाय सौग्रांनाय नङामोनलाय बेथ' गाहायाव गोलैनासो दङमोन बेखायसो बोदों आङो बेफोरो ब्लगफोराव बिदि ब्लग बनायनायाव डाइरेक्ट नांलायनाया जाखायो दायो माबा हनो मैथ्रुनि माबा सौग्रांहैलायनांगौनो आरो सुंथाहैलायनांगौनो सुंथानानै मानानै लोगो मोनफिनगोन दायो बेथिंजाय नै दायोबा समायनाया जि मोजां उन्दुबाय मामि फैसालाय लागोन नोङो समायना गैया दुब्ला उन्दुबाय इथिं बेनि बाम टामनो हनै बाम टाम बा काल उन्दुग्राखौ माबेसा दोनना होदों नायलाय लोगोफोर गैला कालुआनो माहाबा थांबाय गैला मालानो माहा मोनैखोथाय मा बनायदों नोंलाय माहाजोनि हा दे लानानै खिथिहरब्रा इथिं दे इदि लालायलायना खिथिहरब्रा दे रोंथारालै नोङो मानसिया दे मानसिया इथिं नायब्रा नायलाय माहाबासो नायोलै नायलाय आयो एखेबारे लाजि सुलिथार मानसियानो नै मैथ्रु माबानाया गोजा जाफबलायबाय इयावलाय मा दोङो दालि सोरनि नोंनि बेयाव होनो दालियाव ओमफ्राय माबा मैथ्रु बिबार होगोन औ आंथ' जाफेराखै जा नोंसोरो हायखांना दोन इथिं बे थाबाय ओमफ्राय आंहा मैयानि दोङो बेदरनै मैयाथ' बनायनायाव खिनाय जायासैना मिया बेयाव जेबो गैया आटा जानायमोन ना मिया बेनो ओमफ्राय जेबो गैला थेंकिउ दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय मोजां मोनोब्लाथ' लाइक शेयार ओमफ्राय साबसक्राइब खालामनानै नटिफिकेसन बेलाव थांनानै माने खालामना लानो दाबावसै आरो ना स' बिदिनो माने मोनबाय थागोन आरो भिडिअ मा होनो दैलि जागासिनो ओमफ्राय गाबोनफोर बा हुनिबार बा देवबार सानसे जिखुनु गेप मारिगोन आरो स' थेंकिउ टाटा बाय बाय